ओइ मालाथो जाबावनांगौ जाखोब्रा सना नोंना बेदर फोराननाया रना माने दा लासै लासै जागोन आरो अरजों एसे माबानानै दोनखानोसै ना फोराननानै बेथ' बे उन्दुनो ओंखारबायना आं हे दानो उन्दुयो नामा सोरबा दसे थाबाव आंजों आं बुहुदखौ गियो मा जाम्बि जाम्बि होनो बुहुद थाबाव नामा सोरबा गियाबा बुहुदनि फिल्म नायोना आङो बेखायनो गिनो ओंखारो आच्छा नायबावदो होमबा दे नोंनाबाथाय दसे थाबाव र' दसे थानानै उन्दुनोसै आरो दे होमबालाय माथो नेनांखासिगोन बिदिसो जानांगौ दा नों नेयाबा सोर नेनो आंखौ बेखायनोथ' लाभ इउ खाना इस नांगौखाय लाभ इउ जालायलायदों नामा नोंनाबो आरोना नायलाय आंना बेदरा जि गोथाव मोदोमखासिगोन ओमफ्राय एसेबां बुरजा बेदरखौ माथो खालामगोन मा खालामनो जागोन आरो बेखौनो एसे एसेनो ओमफ्रायथ' आं आसारबो बानायबावगोन दे नोंनि गोसो आरो मा खालामो आं नों जाग्राल' जाबानो जाबायना आं गोथाव गोथाव संना होगोन नोंनो नोंनि अननायाव मोनजाबाय थाबानो जाबाय गोथाव गोथाव इस बुंनायाबो दे नाय बेदरा एसे थाब फोराननाय उन्दुनो ओंखारबाय आं एसे मोजां फोरानखानांगौ ना आरोथ' सान्दुङाव फोरानबावगोनसो आं गाबोन दे फोरानबानो जाबाय आरो माराथो जाबावगोनब्रा बेनालाय बेदरालाय आरेबा मोदोमफ्रु जोबखाबाय माथो बेदरा दे जाबाय होमबालाय है जायाखै र' दसे थाबावनि मालाथो जाबावगोनब्रा मालाथो जाबावगोन दे ना नों आंनि खाथियावनो उन्दुफ्लाथ' दे आं दा फोजागोन बेदरा जाबा उन्दुब्लाथ'नो आं दे आंनि फाफ्लियावनो होनानै उन्दुथ' उन्दुनो ओंखारबाय आं होमबाबो नेखागोन ना नोङो मिन्थिखायो आङो बेनोथ' आरो माबा दाना न'आवनो हाबनो बायो आं बे जुरिनि थाखायनो असान्थि मोनथारबाय आं मानसिया उन्दुलांबायबा हामगौ नङाबा दा मा सोंबावगोन आरो दासान्दि रायलायनो गोसोआनो जायाखै बेजों आयौ बाहेरायावनो ओंखारनो हाला माथो गुसुआनो नै माथो आबा सोरांसो हाबाब हाबावबायदि थाङामोन आबा दासो न'आव फैनो रोंदों एसे खामानि दंमोनलै दे ओमफ्राय हा न' सिङाव हाबफैदो माथो बाहेरायाव थाबाय थाखो बिदिलाय ओरैनो बोथोरफ्रा गुसु आबा न' सिङावथ' ओमफ्रायथ' आबा दासो फैनो रोंबाय नोङो आरो न'आव मादि जाखो माने मा होनदों आयै मानियानोथ'हाय आबा नों दा नोमबाजैया बे न'निफ्राय थांबाय मा आदा बाजैया बे न'निफ्राय थांबाय ओं आबा ओं बिराद लाखिदोंमोन आङो थादिया थांबाय सानैबो आरो जे न'आव दावराव दावसिबो सोलिगासिनो बेखायनो सानैबो गावसोर सिगां थाग्रायावनो थांफिनबाय आबा आरो नों थांनो होबाय आयै आंथ' थांनो होथारामोन आबा नाथाय मा खालामनो थांग्राफ्रानो हनै ब्रा ब्रा थांथारबायबा जुरिनि थाखायनो जाजोब्बाय आयै र' बे हिनजावखौ थिग खालामनो नै आबा बांद्राय जानला मानलाबो बुंनाङा नङाबा आरो दावराव दावसिया बांसिन जाबावगोन बांसिन जायोना खम जायो नायनि र' आइ आं हालासै बिसोरखौबो दा नांलाय खमलायसो जासिगोन नामासै आयु मनियावबा मा लाबामोन बेबा थिखोना लांसै आं गथ'आ बेयावनो गालांलायबाय बिसोरखौबो नायाबा जानाय नङा दा नङाबा सानैजों आरो दावराव दावसि जालायगोन र' ओमफ्राय बे सोरां मावसि बुन्दायालाय माथो दाबो सफैदिया मागोनि पार्टिसो जाहैबाय नामा अफायबा माथो बिसास्रा बे सोरांजोंलाय जानोबो हागौ दे अबायबा थांनो हागौ ओमफ्राय बे फैनायनि सिगां सिरि उन्दुना थानोसै आङो एकदम फात्ता मोनलायलायिनो जुरि इयो बाला माबाया सोराङा फैबायानो दां जुरि मा खोनादोंलै आं आदा बाजैया बे न'निफ्राय थांबाय जुरि होनदों आं मानसियालाय उन्दुलांफ्लादोंसो ना उन्दुलांथारखोब्रा जुरि सिखारगोना सिखारा नोंसो बिदि गाबोन फुङावसो गवा र' रैखालै आंना बेदरा जि मोजां माबाखागोन आङो फोरानखागोन
आरोथ' जोंनाव मावजिबो गैखाया सैमाबो गैखाया फोराननो जि मोजां जाबाय सान्दुङाल' गोसा दुंना होबा हामसिगौ ओमफ्राय बर'साया दाबो सिखाराखैनो नै र' फुजा हैनांसिगोन खोमा ओमफ्राय आंहा सा लोंनो नेगासिनो मानसिखौनो दाबो सिखाररोङा ना सिरिसो मोनाखै नामा बेलाय लोंग्रोनोबो बायो आङो हारसिंनो र' फुजा हैग्रोनोसै आं बेखौनो होमबा ओमफ्रायथ' आं साहाखौ फुदुंखानानै दोनखाबायानो मेथाइबो दंखायो गासिबो रेडिखा मानसिया सिखारबानो सा लोंसै जोंहा सानैजों बेदराबो बेयावनो रानबाय थाथ'थोंसै दे आय' उन्दुनायाबो दासिमबो सिरि मोना आरो बियो बेखौ र' बेवहायनो दोनथ'नि आङो दासिमबो सिरि मोना आरो बियो आय' जि मोजां उन्दुदों आं माबोरै फोजानो दिनै ओमफ्राय सोरांबायबो ना फोजानोसै नामाथाय हैद फोजानोसैलै आङो बर'सा मानो दाबो सिखारा दिनै सोरांबायथ' आंबा दहाय फुङावनो सिखारदों बर'सा सिखारदों होनदों माथो मानसियालाय सिङाबो र' बिनि खोमा गुदियावनो फोजानोसै आङो बर'सा होनदों सिखारदों ओमफ्राय आयु माथो सिंथारा बेलाय आं एसे मोजां फोजालायबाय ओमफ्राय सिखारलायबावा नामा सिखारदों होनखाबाय आङो सिखारदों होनबाय बर'सा माथो जाबाय थाखोब्रा एम' ओमफ्राय सिखारदों होनदों मानसिया जोंहा सा गुदुं लोंनोसै ना दासो माखौबा बेलावलाव नायदों बियो ओमफ्राय दे होनदों मानसिया सिखारनानै मोखां सुहैदों ना आं दहायनिफ्रायनो सा लोंनो नेगासिनो गावखौनो ओमफ्राय फोजाबाबो सिखारबावासो नों लोंनोबाथ' जायोमोन ना मानो नेलायनांगौ आंखौलाय हे जायो नामा बिदि जोंहा सानैजों ज' लोंगोन ना बेखायनो नेबाय आरोलै नङा माथोसै मेथाइया गोदाव दं नालाय नै नोङो नुबाय दा बिसना सानिफ्राय मा होनखायो दा नङालाय हे नङा मा आं साहाबो फुदुंखांबाय मामलेटबो एवखांबाय बेनिफ्राय ना मैया जों मेथाइ लाबोनाया ना बेखौबो दङ आरोथ' मेरला जाग्रा आच्छा माथो ओमफ्रायथ' ना आं ओंखामबो संखांबावबायसो बा मालाबानो ओमफ्राय देना मानसिया सिखारदों ना हारसिं माबा उरां फारांसो मोनलाबाय थादों आंखौ दिनै मायाखौबो लिंहरदोंमोन आङो माबा गाबोनसो फैगोननो बेबो दिनै फैबानो जाथारोमोन आयौ मा बेलाय मा बुस्थु बियो आयौ माथो आरे बा माथो बेयाव आंनि नाम लिरनायबो दंबावो आयौ सोरबासो गिफ्ट हरबाय बायदि नामासै आंनोलाय मा दं माथो सिङाव ना सोरां मावजि बुन्दायासो लाबोदों हैद बेलाय मानो लाबोलाबायनो आंनोलाय लाबोआ बियो आंनो बेलाय इमिनोसो लाबोगोन लाबोबाबो गथ'नि बिफाजो जानोसै नालाय हैद जायखिजाया खेवनानै नायजोबो आङो नायनोसै खेवनानै जायखि बेयाव बमानो थाया मानो नायथारगोन आङो बेयाव मा दङ आरे बा माथो बेयावलाय लेटारबो दङ लाभ लेटारसो नामासै बोरो मा लिरनाय दं फरायनो डियार जुरि सानबेसे खुसि थानो नोंलाय नोंबो थैनि मोदै गाबनांगोन सोर सैमानि फिसा बेलाय जाय आंनो जुरिनो बेफोरबायदि हरदों आरो मा बुंनाय जादों बेलाय आं थैनि मोदै गाबगोन हा जाय आंनो बेबायदि हरदों बेनो उल्था थैनि मोदै गाबफिननांगोन सोर बेलाय सोर हरदों आरो मानो हरदों आंनोलाय जानला मोनला आंलाय सानदोंमोन माबाफोर गिफ्ट थागोन खोमा साननानै एसां मोजां खेवलायलायबायबो आङो साला बिदिसो ओंखारबाय देलाय जोंहा साया लोंद' माबायदि जादों खिन्थाद' गोथावथ' जाखागोन ना नों जे फुदुंनाय नुबाय दा ओरैनो लोङालासे गोथावसो जाहैबावबाय नामा गाजाखा नोंबो दाबो गरदसेखौनो लोंनायाखै नोङो आरो गोथावसो जाहैखाबावबाय नामा
दे लोंदो लोंनायसै र' बर'सा साहाया माबायदि जादोंबा एकदम साहाया बांद्राय थावासै खोमा आंना दंबावोना गैबावलाबा साहाया नोंनो साहा नांबावगौ माथो दङथ' मानि गैया जानो दिनै ओमफ्राय जाग्राफोरखौलाय माथो जायाखैनो नोंलाय बेखौ जादो जागोन जागोन लासै जागोन ना ओं दे बिमा फिसा सानैबो जाद' ओं जोंहाथ' जाखागोन दे ओमफ्राय गावहासो जायाखैनो माबा दाबो गोथावना नों एवनायबासो बांसिन गोथाव जाबावगौमोन आं एवनायसो जाहैबाय गेजेरावनो थिपथि थिपथि आरोना आच्छा दे दा मोनायाव एवना होगोन आं दे होमबा ओमफ्राय बर'सा आं टिफिनाव आइमोननो हैनो माबा फिथाखौ एसे दोनखाबायमोन नों सोलाबोबा दसे हैब्रबना फैना प्लिज नों हैजानो लुगैथारदों आरोना ओं आंबो एबारसो फार्स्ट टाइम बानायदों नालाय बेखायनो सानदोंमोन आरोना आइ आफामोनाबो जानो नायथों होननानै दे दा हैना फैगोन आं दे होमबा दाथ' हेपि ना ओं बिराद गोसा हाबाब आबासना नों फैबाय हामबाय दे नङाबाथ' नोंसोरखौनो गोसोखांगासिनो दङमोन आङो बिबा मारै थाहैखो माखो आरो जानाय माइरंफोरखौबो आङो नोंसोरबो हाखु दाखु जाबाय आंबो हरस्लाबनो हायासै आयै माखौथ' एसेबां सानबाय थाखो नोंलाय सानालासे मारै थानो हानो आबा एसेबां थायै थायै थाबोबाय जयैनो आरो दा हरखाबै नोंसोर जोंनिफ्राय गोजान जाबाय माबोरै सानालासे थानो हानो ओमफ्रायलाय बिहामजोखौलाय मानो हारसिं गारबोलायखो आबा ज' फैबालाय माथो जायोमोन दे माथो जाखो आयै दसेनो थांफिनखागोन ना आंबा अब्लाबो हाय आबा बेखौसो होफैदोंमोन आङो आयौ हा माथो लाबोखो बेलाय आबा हा नोंहामजों बानायनायमोन आयै एन्थाब फिथा दङ आइ बिहामजो बानायदों हाबाब हा बिदिबाथ' जाखाथारगोनहाय आङो बिहामजो बानायनायखौ मैयानिफ्रायनो बुंगासिनोमोन मानसिया बेखायनो होफैबाय आं दसे दे होफैनायानो हामदों दे आबा ओरैनो बिहामजो बानायनायखौ जानो लुगैखादोंमोन आङो आरो जयैनो थानो मोनबावनायबाथ' हामसिनबावबायमोन आबा दे दाबो जेबो नंला ओमफ्राय नै आबा हा हजों थांनानैलाय जेबो उसुबिदाथ' जायाखै दा जेबो उसुबिदा जायाखै आयै दे आबा सम सम बिदिनो फैबाय था आरो बिहामजोखौबो लानानै फै सम सम दे ओमफ्राय बांद्राय बिहामजोखौ गोजान गोजानाव गारिफ्राव लांलाबायनाङा आबा दे आंबो थांगोन सम सम र' मालाबा र' एसे गोबाव थानानै फैगोनहाय आङो दे आं थांथ'नोसै माय नै आबा हा सा लोंनानै थांदो आरो र' जुरि बिहामजोखौ फुदुंहरनो थिनि आङो नांलायला खोमालै आयै न'आवबो लोंबोखादोंना आं बेहाय आबा एसेल' लोंनानै थांदो खापसेल' माथो जानो दानबा दुंगोन नै जुरि बिहामजो एसे खापसे सा फुदुंहरनाय आयै र' आयौ हाबाब मैयासो थांबाय दिनैनो माथो गुरब्लासो नुजाफैफिनबायलाय बेनिलायनो बिनिफ्राय थांबाय माथो दिनैनो फैफिनखोलाय माथो होनबावनो बिसोरखौलाय बेनो थांनाय बेनो थाङि बिसिनालाय र' लांगौ बर'सा साहा गोथाव फुदुंनानै लांगौ आङो आरो बर'सा ओरैनोबाबो नोंजों जेबो प्रब्लेम गैखाया आंहा सोरजोंबा जुदि प्रब्लेम दङबा सोरां आरो इमिजोंसो मानो होनबा इमिनि गथ'आ सोरांनिसो आंनि लोगोआनो आंखौ थगायदों बिसोरखौनो गोसोखांबाय थायालै आङो साहाखौनो स्राय फुदुंना हैनोसै आं बेवाइफोरनो जुरि आइ लांगौ आयै साहाया र' फुदुंगासिनो ओमफ्रायथ' जेबो दावराव गैलाना आयै दावरावालाय बिसि फिसायजों एसे बेदें बुदुं जाबाय थायो आबा माथो होनबावनो बिसोर सानैखौलाय आं थांसैलै आयै साहाखौ लोंथ'ला दिनै बाब साहा कापसेखौनो लोंलांला बिदिबा नों आबा दे जेबो नङा आयै मालाबा फैबावगोन आं दे होमबालाय आबा आरो मोजाङै था सानैबो सोराङालाय ओमफ्राय न'आवनो दंना गैया ए दङ आबा उन्दुगासिनोमोन मानसिया सिखारथ'वाखैमोन दे होमबा थांसै आं दे आरो फना हरबाय था सानैबो ओरैनो फैनायल' जाबाय बिदिबा आबा जेबो साहाबो लोंलांलाबा नोङो ओंखामखौबोथ' अबाव नोंलाय जाखानायानो नङा दाखु दाखु फैनायसो जाबाय आबा थाथ'दो आयै
आरो नै बिहामजो हरनायखौथ' नोमफाजों आंजों दा साजों आराम जानोसै नै आबा हाजों बानायनायखौबो लांफादो बिहामजोआ जागोन बे मालाय नांथ'लालै न'आवबा मेरला दङ दे बिदिबालाय लाङाबालाय हा सायानो दुंसिगौमोन आबा लोङोबा गोसोआथ' गैथारामोन आबा नोंसिनिफ्राय गोजान जानो नाथाय माथो खालामबावनो न'आवबो गन्दगलानो जोबाबा आरो बेयाव थाबाबो दावराव दावसिसो जाबाय थागौमोन दे गोजानाव थांथ'नायानो हामदो दे एसे थान्दा जाथ'दों दावराव दावसिफोरा उनाव लायफिनगोन आङो नङाबा इमि आइयासो टेनसन जाबाय थागौमोनहाय गावसोर सानैजों मोजाङै थाहैदोंबाथ' हामबाय दे गोजोनै थाहैबानो जाबाय हे इसोर नायहर आफा आंनि फिसाला आरो बिहामजोखौ आयै ओमफ्राय माथो बेवाइफोरालाय बोरैथो औहाय आइ माबा साहाबो लोंलांनानो थांफिनबायसो मानसिया आयौ आयै आं इमान मोजां साहा फुदुंनानै लाबोलायदोंमोन मानो थांखो दिनै लोंलांबानो जाथारोमोन दसे माबा आइ नैबेखौसो होफैदोंमोन माबा नै आइ इमि बिहामजो बानायनाय फिथासो होफैदोंमोन आबा बरसाया मा इमि बानायनाय फिथा इमिखौथ' आंसो फोरोंदोंमोन दा बेखौनो माबा लाबोदो आयै बिदिबा जानोसै जाखानोसैबो बिहामजो दानो ओं आयै ओं नैबे बेवाइफोरनो लाबोनाय साहा गुदुं गुदुंजोंनो होख्लायनोसै सानैजों आयु हाबाब गैलाहाय हामासो जासुलि होमबा आंना बिहामजोआ ना मा होनो आयै ना दे होमबालाय बिहामजो साहाखौबो फुदुंखाबायबालाय खेबसे स्राय लोंहरनोसैहाय माथो आयै जे हुइना बात दासो मोजां जादों दा नै आइ ओमफ्रायलाय आबा सोराङा सिखारदोंना सिखाराखै दाबोलाय बेखौबो लिंहरफादो ज' लोंनोसै साथामजों सिखारनायालाय सिखारथ'वाखैमोन आयै ओमफ्राय दा दै बाल्थिंजोंनो साव लुनानै हैनोसै आङो मानसिखौनो माबा जकिं आयै आंलाय ओरैनोसो होनदों हे इसोर आंलाय बेखौनो नंगौसो सानदोंमोनहाय बिहामजो आंनि राननाया मालाय रानबाय थासिगोन ओमफ्राय बेखौ जोंहा दा सानैजों मोनायाव जानोसै एसे आसारबो बानायनानै दोनगोन आङो अमा बेदरनि आसार उनाव एसे एसे जानो हागोन ना दा मोनायाव जि मोजां संखानोसै अमा बेदरखौ एकदम फ्राय एवनोसै ओमफ्राय आइयासो फैगौमोन नामाथाय दा फन हरनो नांगौ बाराबा आरोथ' जोंखौ बेयाव फैफिनबाय होनना मिथियाना आइया खिन्थाहरबाबो मानो फैफिनखो माखो सोंनायानो जोबनाय नङा बेना बरसायाबा बेसेबांसो सफैगोन एमि आइजों आबा बरसाजों थांना सिरि मोनथारबाय न'खौनो नै बिफा हाबायावलाय मानोथो हारसिं जिरायखो नोंलाय हाब बिमा दिनै माथो समायना नुथारदों नोंखौलाय आयौ हा नंगौ नामासै नङाबा माथो नंगौथ' आरो नै माबा नोंहामजो हरनाय फिथा एन्थाब दङ बेखौसो साहाजों एसे लाबोदोंमोन आङो बिहामजो ओंहाय दहाय आबा बरसाया लाबोदोंमोन इमि बिहामजो हरनायनो दे जोंहा साहाजों जानोसै हाब दे होमबा लाबो जादिनि नोंनाबो नै खोनानाय लोगो लोगो जाथारलालाय